दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि साननायनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि बरबिरियाव जागासिनो दङ आरो बे बरबिरिनि गासैबो हाबाफारिखौ रोखायै मिथिनो थाखाय बे समाव दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि मानगोनां आफादगिरि दङ आफादगिरि बिथांमोनखौ जों बरायना लाग्रोबाय आबौ खुलुमबाय दिनै साननायनि हाबाफारिजों माइनाव आफादनि जा सावराय मेल सोलिबाय थादों बाक्सा जिल्लानि बरबिरियाव बे बाक्सा जिल्लानि बरबिरिनि हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादा माबायदि गोनां थांखिफोर लानानै बे हाबाफारिखौ नोंथाङा सानदों गिबियावनो बाथौ बिबुंसार नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावदों आरो बे हाबाफारिखौ जोंनो दुलाराय बाथौ गौथुमनि जा थांखि बे हाबाफारिखौ फोरमायनो थाखाय दुलाराय बाथौ बिबुंसारनि बिथांमोनखौ आं बरायबाय दा बेवहाय दिनैनि बे साननैनि हाबाफारि दिनैनिफ्राय जागायनानै जिथु गाबोनसिम बे हाबाफारिनि गेजेरजों जों ओरैबायदि मोनसे आसा खालामदों जों बिनि दिनैनि सिगांनि जिथु ब्रैथि बे सावराय जथुम सिगांनि मोनथाम सावराय जथुमाव जों जेसेबांबादि सावरायनानै जों माखासे हाबाफारि मावनो सानदों जों नाथाय बेखौ जाफुंसार नङा दा बेखायनो जोङो सावरायनायनि गेजेरजों दिनै बे आलादा मोनसे सावराय जथुमखौ नैबे बोसोरनिफ्राय आलादाहाय लानायनि मोनसे थांखि लादों आरो दिनै बे आलादाहाय जाजेननाय हिसाबै बियो गिबि खेब नाथाय सावराय जथुम हिसाबै बियो ब्रैथि दा बेवहाय जों ओरैबायदि मोनसे आसा खालामदों जोंनि जिल्लानि गोबां जायगायाव गामि गफाफ्राव जोंनि माइनावफ्रा गोबां गोदोसोनानै दङ बिथांमोना बाथौ धोरोमनि सोमोन्दै मिथिब्लाबो आवगायबोनो हायाखै बा मिथिनो नाजाब्लाबो बिथांमोना सम होनो हायाखै गुबुन फारसेथिं जोंनि मावग्रानिबो आंखाल मावथिनि आंखाल बिनि थाखायनो जोंनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दाब दाब गामियाव बे हाबाफारिया गोसारहैयोब्ला बे हाबाफारियाव जाय बिथांमोना बाहागो लाफैदों बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो जोंनि माइनाव आफादखौ सांग्रां खालामनायनि मोनसे हाबाफारि लानायनि थांखि जेराव जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि थांखि बे थांखिखौ मावफुंनो थाखाय जोङो नैबे जथुमानि गेजेरजों खावलायनो सानदों माखासे थांखि लानायनि जोङो सावराय आयदा जों थिनानै दोनदों दा बेखौ जोङो दिनै दा आर'जनि उनाव सावरायनो नाजागोन आरो थांखि लानायनि जोङो हाजासे माने खामानिखौ मावफुंनानै नाजालांगोन जिहेतुके नोंथांमोना माइनाव आफादनि जानानै दिनै साननायनि हाबाफारिजों बाक्सा जिल्लानि बरबिरियाव खुंफुंबाय थादों बे खुंफुंनाय मेलनि गेजेरजों माइनाव आफादा सारा आसामनि आरो आसामनि बाहेरनि बाथौ सिबियारि बिथांमोननिसिम बे आफादनि गेजेरजों माबायदि नोंथांमोना खौरां बा थांखि हरनो नागिरदों जोङोथ' बेखौ दा सावरायनानै जोङो मा थांखि लायो हानायसेबां जोङो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमा माइनाव आफादा माने बर' हारिनि थांना थानायनि राव हारिमु थुनलाइ फोथांना लाखिनायनि जा जोंनि माइनाव आफादनि गेजेरजोंनो जोङो बेरखाङो माइनाव आफादा जिहेथु धोरोमनि फोथारनि अनगायै मोनफ्रोमबो फोथाराव जिहेथु लाखिगासिनो दङ राव हारिमु गाननाय जोमनाय बायदिसिना हारिमुखौ दा बिनि गेजेरजोंनो जोङो मोनफ्रोमबो जायगायाव जे जोंनि माइनाव आफादा मावनो हायै जों जुदि खौसे जायोब्ला जेबो खामानि गैया बे थांखिखौ जोङो बे साननायखौ बे सानस्रिखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि गेजेरजों साफ्रोमबो माइनाव आफादखौ जोङो खावलायनो हास्थायदों आरो बे मेसेजखौ हरनो हास्थायदों गाबोननि हाबाफारियाव जिहेतुके जोबथा हाबाफारि बे जोबथा हाबाफारियाव गोबां आलासिफोर फैगोन जानांगौ बे आलासिफोरनि गेजेराव सोर आलासिया गिबि आलासि बा गाहाय आलासि फैगोन होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों जोङो हाबाफारियाव दंखायो आलासि हिसाबै जोङो हांख्रायनाय जों जिहेथु जों जेरैबायदि सानदों लुबैदों बेबायदि जोङो दावगाफुनो हायाखै जायनि जाहोनाव जोङो जोंनि मावग्रानि आंखाल होननानै आं दहाय गिबियावनो बुंखादों बेवहाय जोङो जोंनि माइनाव आफादनिफ्रायनो गाहाय बुंथिगिरि हिसाबै आयदा थिखानानै होनानै जों सावरायनो लादों आरो बेजों लोगोसे गाहाय आलासि हिसाबै जोङो UG सार बिथांखौ जोङो हांख्रायदों बे हाबाफारिनि गेजेरजों गोबां जिल्लानिफ्राय थान्दै बिथांमोना फैदों आसामनि बायहेरनिफ्रायबो थान्दैफ्रा फैदों जानांगौ गासिबो थान्दै बिथांमोनखौ नोंथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों माबायदि साबायखर जासिनो नागिरदों नाथाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जों हास्थायदोंमोन जोंनि गुबुन हादोरनिफ्राय फैनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जिहेथु माइनाव आफादफोर दङ नाथाय जोङो लाबोनो बिथांमोना हयथ' माखासे जेंनानि गेजेरजों बे हाबाफारियाव नुजाफैनो हायाखै थेवबो दिनै नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजोंनो जिहेथु बिथांमोना माखासे मेसेजखौ मोनगोन
बिनि गेजेरजोंनो हयथ' बिथांमोननि गोसोआवबो माखासे थांखिफोर लानाय बा मावनांगौनि मोनसे सानस्रिया सोमजिखांगोन जों बेखौ मिजिंथिदों।